ओंखामा मोनबायना? मोनाखैथे आला दाबो। आयु दहायनो किटचेनाव फैनाय माथो नोङो माथो मावबाय थाया दाबोसिम ओंखाम आन्थायानो मोनाखै? आङो गोदोनि जोमै नंला होनबायना आङो दायो गोदान जोमै जाबाय नालाय बेनिखायनो गोदोनि बायदि खारदाव मावनो हाला रे आङो दायो लासै स्ल'सो मावोसै रे गासै हाबाफोरखौबो। थै जोमै बिदि रायलायनाङालै असाइस बायसाइस हाम्मा खोनायो। रोंनायबा बेलेग खोथा जायाखै मोङाखै माबा स्टाइल मारानि रायलायनाय बायदि खोनायोहाय जोमै रायलायनाङा। मा होननानैलाय फोरमायबावनो रे आं नोंसोरनो आं सोलायबाय होनदोंना सोलायबाय रे आङो मानो बाहायबो बुजिनो नामायालै अलप सलप बुजिबो सेस्था करिबि रे। जोमै नोंखौ गामिनि मानसिफोरल' नङा संसारनि मानसिफोरानो नोंखौ मिनिगोनसो। सोरबाखि सोलायनाया रावजों सोलायनायखौ फोरमान होनो सानो नामा? नोंखौलाय मा सोलायदों होनगोन? नोंखौलाय दुगिमारि स्टाइल मारानि दिन्थिदोंसो होननानै बुंगोन दा। सोलायनाया गोसो अन्तर सिंनिफ्रायसो सोलायबोयो दा बेबायदि नङा। नोंसोर जेबो मिथिया रे आंनि सोलायनायखौ नोंसोर जेबो नांजाबाय थानो नाङालै। गावबागाव हाबा दोङो गावबागाव हाबाफोरखौ मावबानो जाबाय रे। आंहा आंनि हाबाफोरखौ मावगोन रे। दे नोंनि सोलायनायखौ नोंसो मिथिसिगौ आरो सायावल' सोलायफ्लादों ना सिङावबो सोलायदों ना रावावल' ओरैनो दिन्थिफ्लादों ना स्टाइलसो दिन्थिदों नोंसो मिथिगौ। नोंनि जिबन नोंनि संसार नों मिथिगौ। आंहा आंनि नोंजों जेबो लोब्बा गैया। न' बे बेदरा संदो भाजि गोरान एव। अमा कि जे खथा खुवा सामफ्रोमबो आं हारसिं संनांगौ थेयाला ओंखाम ओंख्रिफोरखौ आं हारसिं संनो हाया थेयाला। आंलाय साननाय खामान्थाखौल' जाननानै होनानै आङो मैगंखौ नोंखौ सोंहरनो होननानै मैगंखौ नों संदो रे। दे जोमै नोंनि आखाइनि संनाय मोनजायो बिराद गोबाव जाबाय। दे नों संनानै जाहोलाय सानैसो। नै आं बेयावनो दोनना होबाय दे थाब संदो दे। मा बायसालै आंखौल' मावनो थोनजोबस्राबाय रे। हानाय नङालै आङो हानाय नङा मानोबासो सोलायबाय होननानै गावखौनो अख्रां सायाव नायदावनानै समाय लानाय रे आङो। आयु हाया मोनबाय रे आङो। मिसा मिसि न'आव सोगौबानिनो सोलायनाय महर दिन्थिफ्लानानै जामब्रनाय बायदिसो मोनबाय रे आङो जामब्रनाय बायदिसो मोनबाय। दालाय माथो होननानै बुंबावनो रे ना सङा होननानै बुंबावनो ना रागा जोंनो। सोलायनाय मानसियाथ' बिदि खिन्थिबा देखा देखि नुफिनजाथारगोन ना बेनिखायनो आङो सिरि थानांबायलै। थाय बाल हाला आं सोलायबाय थानो। सोलायदों होनबानो गासैखौबो थोनजोबगोन नामाहाय आंखौहाय जेबो बुंफिननो हाखानाय नङा साननानै थोनजोबदों आरो मावनो। हायाहाय आं धैर्य गैया एसेबां सङाहाय आङो। मा आंनि सोलायनाय दिन्थिदों आयु हाया सानजारि माग्रा अखमिया बोखोदाव रायलायनायफोरा गारमाफोरासो थरायनाय मोनजोबलायलांबाय। हायाफ्रा मा एसेबां बोलो होथाब रायलायलांदों आंसो। थाय बिसोर जेखि सानबाय थाहाय आं सङाहाय अमा बेदर भाजि आयु आरो ओंखामबो आरो दालि आरो बाथोननो मानो आरो दै गुदुं नांगौनो मा नांगौ आं हायाहाय आं हानाय नङा आं खारनोसै जायाहाय आं सङाबो। दालाय माथो सिन्था दंबावोसै न'आव सोखाबाय दा आंखौलाय मानिथो सोलायलायनांगौ बेलाय गोदो जेरै बिदि थाफिनगोनहाय आं। बिहामजो जोमै नुबानो गाबज्रियो सेनाहाय आं खोनायबाय थांफ्लागोन। नै बिहामजो जोमै खोनासंलाय बाल बायदि सेना गमानि खिथु होसोथाब लिंदावखायोहाय माबा खामानि थिनगोन। आयु मा मिनियासो खिन्थिखोहाय मामोन आयै मा खोथा? आया नोंनि माथोआलाय माथो सिगांनि बायदि जाफिनबाय ना सोलायनाया जोब्बाय? आया मासे बावदि आंलाय थुस रायलायनो बावगारदोंथ' उपाय गैया आरो सोलायफ्लानाय बायदि दिन्थिफ्लाबावनांसिगोन। मामा मिनिखैरो गथ' आंबो मिनिनो हायो। सोरबा मानसिफोरा सोलायनायफोरा गाफिनबाय नामाथाय। मा होननो नागिरदों नोङो मामा आंखौ माबा जावदों नामा नोङो? ओहो मानोथो बिदि सानो थाबनो सोलायनाय मानसिफोरा आरो गाज्रियाव थांफिननो नाङा दे बिहामजो मोजां जाबाय नालाय जाखाथारदो। ओमफ्राय नै जोमै बिहामजो आं सोरांसे बिहामजोनि आखायाव बेदर हरदोंमोन मोनबाय दा? मोनथिखादोंमोन आङो खामानिनि खोथाखौनो सोंखागोन होननानै रागेसो हालाहां मानबासो सोलायफ्ले फैफ्लांबाय आङो ओरैनो बाल बायदि। ओहो मामा संनाय जायाखै आङो गाबोननिफ्रायसो संगोन होननानै सानबाय थादोंमोन आरोना मामा बेनिखायनो आङो दिनै संथ'वासै। मामा नोङो सोरांसेखौ दिनै सानसेखौल' संनो होदो दि आं गाबोननिफ्राय संगोन आरो माने।
नै जोमै बिहामजो नोंनो संदो दे आइ बिहामजो सोरांसेया सानफ्रोमबो सङो खुरो बायोना गासैबो साननैसो रेस्ट लाथ'दों होननानै सानदों आङो बिहामजो दे बेनिखायनो नोंनो मावदो दे आइ हालाहाय आं हाला आं सोलायाखैहाय आं सोलायाखै होननानै दिन्थिफिननांसिगोन नङाबा बिसोर आंखौ सोलायदों साननानै थिनफ्लेबाय थागोन आं हालाहाय आयु हाबाब मासे समायना सिन्देल बेलाय सोरनि जाथावगौ बे सिन्देला आयु एसेबां मोजां सिन्देल आं सिन्देलखौ नुनानै मानोबा गोसोखौ कन्ट्रल खालामनो हाया मोनदोंहाय सोरनि जाथावगौ सोरांसेयाथ' माब्लाबाबो बिदि गोजौ गानफेरा आरो आयाथ' गानखाथारनाय नङा होमबा सोरनि जाथावगौ इसानि ओहो इसायाबो एफा फिसा दानोथ' बिनो बेफोरबायदि सिन्देल होनाय नङाना है जायनियानो जाया मानो एसेबां मोजां सिन्देल आं नायना थानो हालाहाय लानां थांनोसै आं खारनोसै आयै बे सिन्देलखौ आं गानोब्ला आंखौ एक्ट्रेस बायदि नुखागोनहाय हेलेना एक्ट्रेस बायदि नुखागोन थाजाबाय थानाय नंला लाना थांनांसिगोन थाबनो आंनि बेयाव दोननाय सिन्देलालाय बहा थाखो आंनि सिन्देला आंलाय बेयावनो दोनथारदोंमोन माथो मामा ओइ मामा आबै ओइ आबै आंनि सिन्देलखौ लांदों नामा नोङो ओहो गैया आबै आं मिथिया नोंनि सिन्देलखौ बहा दोननानै लायो नोंलाय आया आबैयाबो दोनाखै बहा थाखो होमबा आं खिहैदोंल'सोमोन सिन्देलखौ दोननानै बे मामानिनो खामानि जाखागोन बियो रलाय मामा आयु मासे होख्रावनो हायो बे गथ' सासेया होख्रावाबानो जेबो खामानि जाया दाहाय बे गथ'निया इसा बेसेबां होख्रावनो हायो नोङो हो बेसेबां होख्रावनो हायो आयु सब समाय होख्रावनायल' दे बुंलाय मानोथो एसेबां होख्रावामोन आंनि सिन्देलालाय बहा थाखो नोंनि सिन्देलखौ आंलाय मा मिथिगौ दे आं न'आव खामानि मावबाय थादों आंथ' नोंनि सिन्देलखौ नायबाय थायाखैना नोंसो बहा दोनो बहा मा खालामो नोंसो गानबाय थायो दा बहा दोनो गोसोखां आं नै बेयावनो दोनथारदोंमोनथ' मामा बेयाव दोन्दोंबालाय बहाथो बेयावनोथ' थानांगौमोन दा बावदों नोङो बहाबासो दोन्दों गोसोखां बहा दोन्दों आं बेयावनो दोनथारदोंलै मामा आं रुम सिंनिफ्राय लाबोनानै आङो थांनो नागिरदोंमोन आनुष्का मोनहानाव ओमफ्राय खिनो ओंखारथारनायखायनो आङो बेयाव दोनथ'नानै खिहैदोंमोन फैनानै नायफैबाय गैला बहाबा दोन्दों नोङो गोसोखां नङाबा खिनायावनो दोनहैबाय दां लांफादोंदां थां नायहैथांलाय थां दे नों नागिरनानै बहा मा खालामो खालामबाय था दे आं खामानि मावनो एसे आबैयाबो लाङाखै मिथिया मामायाबो मिथियाब्ला आंनि सिन्देला बहा थाखो सोर खावखो होमबालाय आंनि सिन्देलखौ दासो बेयाव दोनथारदोंमोन आं हाबा बे सिन्देलखौ लानानै सामाहानाव थांनानै फट' थिखांनो नागिरदोंमोन फेसबुकआव फट' होनो होननानै आङो फट' थिखांहैजानोसो नागिरदोंमोन गैला आरो फट'आबो केन्सेल जासिगोन फेसबुकआव नुजानो नागिरनायाबो केन्सेल जासिगोन ओमफ्राय नै आं माबा एक्ट्रेस जाबा बेखौ गाननानै मोसागोन साननायाबो केन्सेल आरो सिन्देल आंनि सिन्देल सोर हाबावगोन दालाय आंजोंलाय सोर हाबावगोन आयु एसेबां मोजां सिन्देल आं बे न'आवहाय फैयामोनब्ला बे सिन्देलखौथ' आं मोनथारनाय नङामोन अख्राङाव नायदावनानै आङो सोलायनायनि समाय लानायखायनो गोजौनि गसाया आंनो बे सिन्देलखौ दानहरबायदांहाय बोरैबा थब्ल'नो गोजौनिफ्राय गोलैनानै आंनि खाथियाव थमफ्ला नुजाफैनाय ओइ गोजौसिनथार हाजो ओइ जोमै ओइ अख्रां ओइ हाथरखि आङो आरोबाव समाय लायो आंनि सोलायनायनि बान्थाखौ जुदि नों आंनो बे सिन्देलखौ होमारदोंब्ला आरो आङो बेनिफ्राय साबसिन हामसिन उननि समाव सोलायबावगोन आरो बेनिफ्राय साबसिन हामसिन आंनो गिदिर बान्था हरबावदे गसाय ना आंखौ न'आव फैफिनदों होननानै अलंबारा मिथिनायखायनोसो अलंबारानो सरप्राइज होनो नागिरदोंमोन नामा बेखौ सिरि दे जेबो नङा बे नुजायै सिगाङावनो आंथ' मोनग्रोबायना आं नायनो बाखायोमोन अलंबारि मोखांखौ मोख्राख्रानो सोरखौबा लोगो मोननांगौ सोरखौबासो लोगो मोनदों बिनि महरखौ नुबानो बांग्रिं मावनाय बायदि मोनजोबो आङो बे गोसोम बन्दिदिनि मोखांखौसो नुलायबाय आरो जोमै नोंहा आरो बेलेग लामा गैबावला नामा थाबायनो मा दावखा गोमथारजों लाखिजायैखायनो रागाखौ आंनि सायाव थिखोदों नामा आरो नों दे आंखौ
बेलेग लामा मोनासै होनलायदों मा बे लामाया नोंनि नोमफाया बानायनाय नामा हो नोंनि नोमफाया बानायनाय बे लामाखौ मुदियानो बानायाथों माने हेमन्तआनो बानायाथों मानो आंनि बिफायानो बानायाथों मानो बे लामाया लामा नाथाय नोंहा बे समावल'सो खारनो मोननांगौ आरो हो बे समावल'सो नोंहाबो फैनो मोननांगौ जाबाय आं फैखागोन नोंहा बेखौ मिथिखायालाय अन्तरजाम ओंखायनो आङो नों बे टाइमाव फैगोन आं बेखौ मिथिखानायखाय खोनासं बे लामाया जुदि नोंबो थाबायनो गोनांथि जायोब्ला आं बुंखादों 12टानि उनावबाथाय नों बे लामायाव माब्लाबाबो दाथाबायखा मालाबा लोगो मोनबाबा हले नोंजों बुलायगोनसो आं बे लामायावनो नायनो बायो आं नोंखौ नायनोनो बाबाय आंबो बुंखायो दिनैनिफ्राय नोंनि बे गोसोमसोम मोखांखौ आंनो आरो माब्लाबाबो दाखिन्थिखा नोंखौ नायनो हाला आंबो नोंखौ नुबाथाय गोबाखौनो ओंखारो आङो नै गोबादियासो फैहां जाखाबाय नोंखौ नायबाय थानानै मोसौ सिखाव खावानोसो गावनि सिखाव खावनाय आखलखौ नुवालासे मालायनि महरखौसो मुगैदों बियो दाउखा दाउ गोसोम बन्दी आंनि आखायाव नाय आंनि आखायाव बेफोरबायदि सिन्देल दं नोंसिनियाव हो बिखारिनि जात ओइ सिखावनि जात नों आंखौ बिखारि होनदों नों आंखौ बिखारि होननानै मिथियोब्ला बिखारि होननानै सानदोंब्ला नों आंनो मालाबा ओंखाम बोथिसे जाहोहैदों हो सिखावनि जात मिसाखा बे सिन्देलखौबो सोरनिफ्रायबासो खावनानै लाबोखादों बे सिखावना नोङो बिरादनो फोथायखायाखै आं सिखावसो खावखादों नों बेखौ ओइ दाउखानि जात नों आंखौ सिखाव बुंबाय थानाङा आं एसेबां सिखाव नङा आं सोलायबाय खावनाय नङालै बे सेन्देला आंनि हाजिरा मावनानै मोननाय फैसाजोंसो बायनाय आङो हा मा जाखो बेनि रावालाय ना गोदोनिया बबेथिंबा गब्लंबाय ना माथो बार हाबनानै सुरफोरा बेलेग जादों है बेजों सोर बारायलायबाय थाखानाय नायनोनो हाया बे मानसिखौ सिखाव खावनो ओइ मोसौ सिखाव गोसोआव लाखा 12टानि उनाव बे लामायावनो दाथाबायखा नङाबा नोंखौ मालाबा बे लामायावनो खदालजों देथारना दोनगोन आं आयु आरो सासे गोसोम दाउखा बन्दी सासे लोगो मोनबालायबाय माहाय नोंसोर सानैया मा दाउखाजों नोंजों गोसोम बन्दी आं जि लामाथिं थाङो बिथिंनो मावजि गोसोम बायदि बारस'देरबाय थायो नोंसोरो आं बारस'आखैहाय नोंसो बारस'दों आंनि लामायाव लाजियासै दाखालि गोमथाजों लाखिजायासै लासिंसिंनो लाजिबावाखै दाबो बेरायबावदोंसो आंखौल' मानो बुंदों नोंबोसो लाखिजायाखै माथो रागा फोजोंखानाङासो दानो खानो साबसिन नोंबो आङो हो नोंनि थाखायनो आंबो गोमथाया लाखियासै बावबाय नोङो बावबाय साला मोसौ सिखाव नै आंनि बायदि सिन्देल दं नोंनियाव नोंगौला इसानि लासिंसिंनो आंहा थास' बिबार फाननानै दिंखिया फाननानै खांख्राइ जावनानै ना गुरनानै फाननानै मोननाय फैसाजोंसो बायनायालाय 2000 लादों जेसेबांखि बुङा मानो फोथायखाया आङो मानोना नोंना थगायनाय सभाबा बिराद दंखायोना आरो नों जिबायदि सिखाव नों खावखादोंसो फोथायखायाखै आङो बिदिब्ला मा संसाराव मोनसे सिन्देल' दङ हो गैबावला बा माबायदि बुङो हो माबायदि बुङो मोनसेल'थ' थाया थानायालाय अब्लाबो आं नोंखौ फोथायाखै मालानि जुगाव ना गुरफेरग्रा नोंलाय खांख्राइ जावफेरग्रा मालानि जुगाव नोङो थास' बिबार खाग्रा नोंलाय ओंखामखौनो गेफे सङो ओंख्रिखौनो गोथां दोनोनो ओंखाम ओंख्रिखौनो रोङा आरो ना गुरनो थास' बिबार खाग्रा हिनजाव नोङो बे सिन्देलाथ' पुरा इसानिखासो मालाय आयंआ इसानो दान होफैदोंनो आयु बेबायदि जायोहाय मानसिया बियादै फिसानि सिन्देलखौबो खावो र' नोंखौ खोन्थायखागोन आं दानो थांनानै थैबाय दानाबा